उदालगुरि जिल्लानि जथुम्मायाव फैनानै गोजोननाय मोनदों। जोबोद मोजां मोनसे जथुम्मा बिथांमोना नोलोबारियाव खुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो माहारिनि थाखाय गोबां खामानि मावबोबाय थादों, इयुनावबो मावलांबाय थागोन, जों बेखौ फोथायो। आथिखालावबो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि गुबुन गुबुन बिथिं, समाजारि बिथिं, रांखान्थि बिथिं, सोलोंथाइनि बिथिं, जोंनि जि गोरोब थाखो जाफुंसार होनायनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावदों। आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों जे लाइमोनफोर, सेंग्राफोर, जोहोलावफोर एबा जोंनि बिदा फंबाय, बिब' बिनानावमोना जायफोर फरायसा आफादखौ दिनै दैदेनबाय थादों, बिथांमोना इयुनाव जाहाथे आरोबाव जाफुंसार जायो, बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों। लोगोसे बेवहाय फैनानै आङो गासैनोबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावनायजों लोगोसे फैबाय थानाय बरदिन एबा ख्रिस्टमासनिबो गाहाम हामलायनायखौ आं बयनिसिमबो बावहरदों। माखासे भेन्सार फरायसालिनि जिथु फोरोंगिरिफोर दं, बिथांमोना 6.3 नि सायाव मोनसे आसा खालामबाय थादों। भेन्सार फरायसालिफोरनि लिस्टखौ जों खालामबाय थादों। गिबियावनो जोङो सार्भे मोनसे ओंखारबाय, बे लिस्टखौ जों स्टेटनो हरबाय। सेकेन्ड मोनसे सार्भे जाबावगोन आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादजोंबो सावरायबाय थादों। आरो मेक्सिमाम कनसिडारेसनाव बेसेबां फरायसालिखौ जोंनि सोनो हायो प्रभिन्सियेलाइजेसनाव, जों बेखौ नाजाबाय थादों। हा हुनि जेंनाया दासिम सुस्रांजाजोबाखै, जायखौ लानानै मैया थान्दै मेलाव बेखौ हा हुनि जेंनाया गोबां गैला, एफा एनै दङ। नाथाय आंहा फोथायनाय दङ जे हा हुनि जेंनाखौ जोङो 100% नङाबाबो 90% जोङो सुफुंजोबनो हागोन। नैबे ओनसोलाव माखासे फसंथान गायसननायनि बेवहाय हाइ स्कुल जि दङ, बेवहाय हायार सेकेन्डारिनि थाखाय बुंदों, बेखौ आङो प्रप'जेलखौ थाबैनो होगोन। लोगोसे नोलोबारियाव मोनसे 1 कौटिनि मार्केट सेट मोनसे बेवहाय बानायनो थाखाय बिथांमोना खावलायदों। बेखौ बड'लेण्ड सरकारनिफ्राय जोङो बेखौ लुनानै होगोन। आरो बेजों लोगोसे सुजित नार्जारि जि अडिट'रियाम धोनस्रि समस्तिनि, बेखौ गुबुन जायगायाव लांदोंमोन होनना बुंदों। बिथांमोना नोलोबारियाव लुबैदों सेन्टार हिसाबै, दा बेखौबो नोलोबारियाव गायसननाय जागोन। आरो बेजों लोगोसे बेवहाय इउनिभारसिटि केम्पास, गुबुन गुबुन बिथांमोना प्रजेक्ट लादों। बे गासैबो प्रजेक्टखौ जाफुंसार होनायनि थाखाय जों बड'लेण्ड सरकारनिफ्राय मदद खालामगोन। बे जाथायाव जायफोर दाय मावदों बिथांमोनखौ साजा होनांगोन होननानै इतिमधे एरेस्ट खालामनो थाखाय पुलिसखौ माबानाय जादों। आरो बिथांमोना अलरेडि गोबाङानो एरेस्टबो जाबाय। दा बेवहाय खुनु एक्सकिउस गैया, जाय दाय मावगोन बेयो साजा मोनगोन। बेयाव नोंनि बाथ्रा गैया, आंनि बाथ्रा गैया। UPPLआ मालाबाबो हिंसाखौ जोङो मदद खालामा बा सापर्ट होआ, सान्तिखौ जों लुबैयो। दा नंखायनो जाय दाय मावगोन बेनो पानिशमेन्ट मोनगोन। नंखायनो आं बयखौबो खावलायो जे जाहाथे खुनु हिंसा खालामा, बेबायदि इलिगेल खामानिफ्राव आखाइ होआ, आं बेखौ बयखौबो खावलायो। हाग्रामा महिलारिनि बिराद गिदिर अफार 9 लाख आरो 12 लाख राजखान्थिखौ मार्केटिं खालामनायखौ हाग्रामा महिलारि बिथाङा जोबोद मोजाङै मिथिगौ, आगोलावबो आं खोनादों। नाथाय जोंहा जोंनि माहारिनि गेजेराव एबा जोंनि ओनसोलाव जायफोर पलिटिकेलि खामानि मावनो थाखाय मोजां एक्सपार्ट बा टेलेन्ट, बिथांमोननो स्कप होनांगौ, खाबु होनांगौ। बेबायदि बायलाय फानलाय खालामनानै मार्केटिं खालामोब्ला अब्ला राजखान्थिया नस्थ' जागोन। आरो हाग्रामा महिलारिया अलरेडि बिथाङा आगोलावनो बेखौ नस्थ' खालामखाबाय। नंखायनो BPFखौ दिनै रायजो राजाफ्रा इगनर खालामदों एबा लासै लासैनो नागारनो हमदों। आरो फैसाजोंल' गासैखौबो सानोब्ला माहारि जौगानाय, ओनसोल जौगानायनि बाथ्राया अराय सम साबसाइड जालांगोन। दा नंखायनो UPPLआ बेबायदि सोरनिबा थाखा फैसा बायलाय फानलायखौ जों मालाबाबो लुबैया। दा नंखायनो रायजो राजाफ्रा सिनायनांसिगौ जे हाग्रामा महिलारिनि जि पलिटिक्स, बे जे थाखा फैसाजोंल' सीमित जाबाय, लिमिटेड जाबाय, बेखौनो दिनै हाग्रामा महिलारिया फोरमान खालामनानै होबाय।